जायनि थाखाय 5 रोजानिख्रुइ बांसिन सुबुं थैबाय जोंनि बिमाफ्रा जिनाहारि जानांबाय न' बां सावजाबाय बेबायदि मोनसे दाबिखौ दिनै बे मालायनि सिगाङाव लासिंसिं खालामनो अधिकारखौ बहा मोनदों जों दिनै सोंगोन नोंथांनियाव फिननाय होनांगोन आरो बर' हारिया जायनि थाखाय 5 रोजानिख्रुइ बांसिन सुबुं थैबाय जोंनि बिमाफ्रा जिनाहारि जानांबाय न' बां सावजाबाय बेबायदि मोनसे दाबिखौ दिनै बे मालायनि सिगाङाव लासिंसिं खालामनो अधिकारखौ बहा मोनदों जों दिनै सोंगोन नोंथांनियाव फिननाय होनांगोन आरो बर' हारिया जायनि थाखाय 5 रोजानिख्रुइ बांसिन सुबुं थैबाय जोंनि बिमाफ्रा जिनाहारि जानांबाय न' बां सावजाबाय बेबायदि मोनसे दाबिखौ दिनै बे मालायनि सिगाङाव लासिंसिं खालामनो अधिकारखौ बहा मोनदों जों दिनै सोंगोन नोंथांनियाव फिननाय होनांगोन आरो बर' हारिया जायनि थाखाय 5 रोजानिख्रुइ बांसिन सुबुं थैबाय जोंनि बिमाफ्रा जिनाहारि जानांबाय न' बां सावजाबाय बेबायदि मोनसे दाबिखौ दिनै बे मालायनि सिगाङाव लासिंसिं खालामनो अधिकारखौ बहा मोनदों जों दिनै सोंगोन नोंथांनियाव फिननाय होनांगोन आरो